खुलुमबाय लोगोफोर आंनि एमएन फेमिलि ब्लग चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ खुलुमगारहरनाय जाबाय लोगोफोर। नै दिनै आं बेलासियावसो सानाबसेसो मोनसे ब्लग बानायदों लोगोफोर। बे ब्लगानो जाहैबाय नै दाना मा होनो बेखौ लोगोफोर स्मार्ट मिटार ना जाम्बा मिटार नंला दाना स्मार्ट मिटार जालायबाय। बेखौबा लगायनो मोना होननानै खथ' दावराव जादोंमोन ना पाब्लिकफ्रा निउसाव। दाना माथो बेनो जाजोब्बायलाय। मा खालामनो रावबो जेबो खालामनो हायाना सरखारनि आयेनाव पास जाखानायथ'। बयबो माथो होनो मोना बानायनो मोना बिल बारा फैयो होनसावबायदोंमोनलाय ना लोगोफोर। हायाखिसै ओमफ्राय बादा खालामनो अबाव हानो बे गभर्नमेन्टनि आयेन पास जाखानाय बुस्थुखौलाय सोर बन्द' खालामनो हाफेरनो ना लोगोफोर, हाखाया। बिनिनो मोननैसो फिसा कन्टेन्ट लानानै फैनो नागिरदों आं लोगोफोर। नायलांबाय था भिडिअखौ जोबजासे नायलां, नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो लोगोफोर। आरो चेनेलाव गोदानै हाबदोंबा साबस्क्राइब खालामना ला। दिनैनि ब्लगा जाहैबाय लोगोफोर गोदोनि समाव साथिजों बोरै थाबोखो, दानि दिनाव साथिया सोलिबावला ना लोगोफोर। फरायनाय लिरनाय गासिबो गोदोनि दिनावबा गन्थङाव नैबाव गन्थङाव दारि जालायनाय साथिजोंनो लेखा नायबोयोमोन। दानि मानसिफ्रा लेम्पबो साथिबो गैला, केरासिनखौनो मोननो थांलाबा। नंगौना नङा लोगोफोर? केरासिन मोनबासो ना साथि सावनो हागौ। केरासिनखौनो मोननो थांलाबा होमबा बोरै साथि सावनो हाबावनो। माबायदि मडार्न जुग जाबोदों नुवाखै लोगोफोर। केरासिनाबो मोननो थांला, बा माबा मोनसे फुराना नांगौ बुस्थुआबो मोननो थांला बे जुगाव ना लोगोफोर। आरो नै जानाय लोंनायावबो गासैबो बेसादथ' बुस्थु होनानै लानांगौ जायो दा बेखौनो जायो। बिदिनि थाखायनो बेमार आजारखौ मिन्थिस' हायि जालायलांबाय खोमालै लोगोफोर। आं बिदिसो मोनो आरो बिजिरनानै, आंनि थौले मेलेमजों बिजिरनानै मोनो आरो बिदि जासिगोनदां होननानै, बिदिनो जालांबाय खोमा होननानै। आरो गोदो लोगोफोर मोनसे सासे बोराइया जों लावखार थाबा खिथादोंमोन दै लोगोफोर। बे मा होनलांदोंमोन बोराइया, नै आयंमोन आबौमोन नोंसिनि दिनाव गाननाय जोमनाया सुंसिगोन आरो जानाय लोंनायाबो बेसादथ' बुस्थुजों बुंफबनाय बुस्थुखौनो जानांगोन। गासैबो बुस्थुआनो बेसादथ' बुस्थु जाजोबगोन होनदोंमोनलै। दा बे बोराइनि बुंनायानो जाबाय खोमा नङो आरोखि आङो लोगोफोर। बेनो जाहैबाय बेबायदिनो जालांबाय। जेरै बे बोराइया बुंलांदोंमोन मोसौ लावखारा, दा बे बुंनाय रावानो जाजोब्बाय नै लोगोफोर। नों दिंखिया मैगं खानायाबोथ' सोरनिबा बारियाव खाहैनांगौ। बे बारिखौबोथ' हाग्रा थैनायनि मुलि सारो। नंगौना नङा लोगोफोर? हाग्रा थैनायनि मुलि सारनायनि रज'नायखौनो जों जानांगौ जायो। होमबा बे गासैबो बेसादथ' बुस्थु नंगौना नङा? बेफोरबायदिजोंनो रिएक्सन जाबाय खोमा आंनि साननाय मथेबा आरो आंनि थौले मेलेमजों बिजिरनाय मथेबा। बे जानाय लोंनायाव गासिबो रिएक्सन जाजोबनायखायनो मानसिफ्रा दा हार्ट एटेक, सुगार, प्रेसार, थै गैयियाबो प्रेसार जायो, थै गोनाङाबो प्रेसार जायो। मा खालामबावनो बे जुगावलाय। कम्पिउटार जुग जागोन होननाया कम्पिउटार जुगानो जाबाय, बादा बादि जुग। नंगौना नङा लोगोफोर? बेफोर गासिबो मडार्न जुगनि ना लोगोफोर। मानसिनि गाननाय जोमनायाबो सुंलांजोब्बाय, आखल आखु सभाब चरित्रफ्राबो सोलायजोब्बाय। जानाय लोंनायफ्राबो गासिबो बेसादथ' बुस्थुजों लगायनानै जानांगौ जायो। माबा मोनसे खेथि मावबाबो नों माबा मोनसे मुलि साराबानो नों मोनजाखाया। नंगौना नङा लोगोफोर? होमबा बे मुलिखौ जोंनो बाहायदों, जोंनो जानांदों। होमबा साननानै नायदो नों, रिजायनानै नायदो लोगोफोर। होमबा बे बेसादथ' बुस्थुखौ होनानैनो जोंनो जानांदों। जेरै जुगा सोलायदों होनदों, एरै जुगानो सोलायमारदों आरोखि। दा गाव गावनो बेमारखौ गाव गावनो सोनानै लायो बिजिरनानै नायोबा आरो। अब'से नोङो माबा मोनसे गायोबाबो जेबो होआबानो मोनजाखाला नालाय, बेखौ बुंनानैबो लाब गैखाला बे जुगाव।
नायलां लोगोफोर जेसेबांखिनि हागौ इसेबांखौ आं बुजायलांबाय थागोन आरो जायाबा नायनो नाङा आरो जुदि आंनि बुंनाया मिलायदोंबा कमेन्ट हरबानो जाबाय लोगोफोर मा खालामनो गासिबो बे जानाय लोंनायानो बेजालजोबखायनो दा आजिखालिनि मानसिफ्रा आइबाबो संबाय आरो देरनाय लावनायफ्राबो टाइमानो नांला माथो लोगोफोर दानि गथ'फ्रा आयौ माथो आसरितसो बे जुगनि माबाफ्रा गासिबो मा जालांगोनथाय आरो जों थैजासे सिमावबा माबायदि जाहैगोनथाय बुजिनोनो मोनला नंगौना नङा लोगोफोर आसरितसो मोनसेबो गामि गैला आरो दा कारेन्ट गैयै दा कारेन्ट हाबदों कारेन्टआबोथ' नों बिल हराबानो जाखाया आरो निउसावबो नुयो माथो सोरनाबा मास मोनसेयावनो 12,000 गाहाम 13,000 गाहाम फैनाय जोंना फैयोना फैया नायनोसै नै लोगोफोर दाख्लैसो लगायदों स्मार्ट मिटारखौ जाम्बा मिटारखौ एरखुना लांबाय एबार स्मार्ट मिटाराव माबायदि बिल फैयो नायनोसै लोगोफोर माबायदि जायो आरो बेराफारसे साननानै नायोब्ला लोगोफोर माबा मा होनो बिदिखौ बै आवगायनि फुराना माबायाव कुन्जुमारावदि फुराना मिटारावदि कारेन्ट बिल होनो मानसि लानांगौमोन ना बेफोरखौ बिथन होनो बाबाय खोमा सरकारा एबाराव ना लोगोफोर सोर साबेसेनो बिथन होनो बेनिखायनो डाइरेक्ट गाव मबाइलजों सोनो हानायनि लाहार फाहार खालामनानै होबाय सरकाराबो ओरैबायदिखा बेखार मानसिखौ फिसिनाय जायोना बेफोरो कारेन्ट बिल होफैनाय कारेन्ट बिल लेखा रानना होफैग्रा कारेन्ट बिल नायग्राफोरनो बेफोरनि थाखाय सरकारा गोरलै खालामना होबाय आरो जायनो रोङो बेनो निजे मबाइलजोंनो सोनो हाबाय जाय रोङा बेथ' अनलाइनाव सोनांसिगोन दाना बेनो आरो जेलानाखि बिल जोबो अब्लानो कारेन्टआ स्रब थाङो नालाय गावजों गाव बेदर खावलायनानै जानो मोजां जासिगोन नंगौना नङा लोगोफोर ओंख्रि गोथावबा खावलायनानै जा सालाखौ बिलखौल' सोआलासेनो दोनदो जानाय टाइमबाबोथ' बे स्रोब थांखागोन होमबाना बेदर खावलायदो सालाखौ जिबायदि बानायखाबायना सरकारा बेबायदिनो मबाइलखौ जेरै रिसार्ज सोयो टिभिखौ जेरै रिसार्ज सोयो कारेन्टआबो बेबायदि रिसार्ज सोनायसो जाखाबाय नालाय आराम जाबाय सरकारा मानसि सासे खमायलायबाय आरो बेखौ होनाय लोगो लोगो नंगौना नङा लोगोफोर बेखिनियानो लोगोफोर दिनैनि भिडिअआ आंनि बुंनायखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो जुदि मोजां नङाबा नायालासिनो थांबानो जाबाय लोगोफोर मोजां कन्टेन्टथ' लाबोनो रोङा बेफोरखौनो लाबोबाय आं लोगोफोर बाय